बास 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 बरिया बरिया लांबा उनथिं 6 ফুট 6 ইঞ্চি হৈ গেল 6 ফুট 6 ইঞ্চি ন আৰু এইটো দিলে 7 ফুট হ'ব আৰু ন আমাৰ ঘৰজলৈ দেখা পাও নাই ন বেলেগ লাগছে না গটাই সুজুমनांगोन नायथिंगाले हाखो इनिखायनो लाना फैनो हादो হৈ গিছ না কি ন হৈ গেল ওই কি কেমন হল তোৰ মানে ফুটটো ইচ্ছা এইখিনি এটো 6 ফুট 6 ইঞ্চি হৈ গেল 6 ফুট 6 ইঞ্চি ন আৰু এইটো দিলে 7 ফুট হ'ব আৰু ন नायनो हागोन ने गाइस 6 फुट 6 इन्सि कमप्लिट जाबाय गोजौआ आंनि स्राय इथाया आरो मोनसे गोजौबाव आरो ना खरसानि आं एथ' गाय नालाय बापरे बा इयावनो मिथियो बेसेबां गोजौ गायखो दा बाखिनो इथिंगाले होगासिनो दङ लोगोफोर नैबे दा कमप्लिट जाबाय मोनसे मोननै मोनथाम नैदो मोनब्रै कमप्लिट जाबायानो आरो ना लोगोफोर ओमफ्राय आइ साइथिंगाले होसिगोन इयो कमप्लिट जानायनि उनाव स' गाइस दा खामानि मावै नायनो हागोन ने उनथिं गोलोमनाया माबायदि अबस्था सिगांथिंबो गोलोमनाया माबायदि अबस्था गस्लायाबो अबस्था गैला माने बालाखौ एसे सालिना होदोंमोन आरो ना गाइस माने इसोरबो हागवा नालाय थाब जाथों होननानै आंबो माने एसे खय खालामना होफादो आरो ना लोगोफोर बाखि दा जोंनि ओमफ्राय आथिंगालिनो होगासिनो दोङो वाव नायनो हागोन ने गाइस पुरा समान जाबोखाबाय आरो ना लोगोफोर टेनसन गैया पुरा जाबगासिनो दोङो दा इथाखो बा बिराद सान्दुं गोसा भिडिअखौनो लानाय जायाखै नै आं बेलासेबाबो लाबाय आरो भिडिअखौ 12तासो जाबाय आरो बारा टाइम जायाखै 12तासो जाबाय टाइमा इनि होगासिनो दं इथिंगालि सायाव बा सिमेन्ट आरो एटा ओलि धुन्ना मिলি যাব আৰু ন ঢালাই দিলি এইফালেতো আৰু বেছি নাযায় না ন 5 ফুট এইফালে ন টোটাল 36 ফুট হইব এনেকুৱা হৈ যাব ন आइथिंगालि बाथा होगासिनो दोङो इ साइथिं दा होगासिनो दोङो नै डेक्स लाबना होफैदो डेक्सआव गाखोबा मोनास'आ नालाय सांखो खालायलायाखै डेक्सजोंनो मोनास'यो नालाय डेक्सखौ लाबना होफैबाय ओमफ्राय दा डेक्सआव गाखोनानै पुरा होगासिनो दोङो आरो ना लोगोफोर दा टटेलि इखिनियानो गोजौआ इनिफ्राय बांद्राय गोजौ होबाबो एसे गाज्रि नुयो नालाय नांगौ उनफोराव नांगौ बारायगोन थ' आं माने 7 फुटखौनो गोजौखौ खालामगोन होननानै बुंदों नालाय आरो मोनसे लिंटारखौ होबाथाय 7 फुटआ कमप्लिट जासिगोन आरो ना लोगोफोर दा बाखि इखिनिया कमप्लिट जाजोब्बाय बरियानो ओमफ्राय खुन्थाखौ धालाय होबानो जोबसिगोन इसिना नै एकदम बरिया जाबोबायना नै नायनो हागोन नै लोगोफोर बरिया होबोबायना नै नुखाया उनथिं थाबा एक्सना थाबासो नुयो नै ओमफ्राय उनथिं थाबा नुवा लोगोफोर एसे आन्दा जायो ओमफ्राय एक्सना थाबासो ओंखारबोबासो ओमफ्राय नुयो आरो ना माने बरिया जादों लोगोफोर दा जोंहानि न' बायदि नांलायलायाखै लोगोफोर एसे बेलेग नांदो आमा घरजोंल' देखा बावनाय न बेलेग लागছে ना এতিয়া মজা হল ন বাউন্ডারিখান দিখিনি কিবা তন্দৰ ঘৰ দিছনাই লাগছে এবাৰ ন আমাৰ ঘৰ দিছনা লাগা নাই नै সাইডনে जोबथबाय এনেকুৱাই আৰু इ साइडनिया जोबथबाय ओमफ्राय इ साइडथिंगालिनो मिलायदो लामानिफ्राय माबायदि नुयो लामानिफ्रायबो नाय नै इथिंगालि होगासिनो दोङो नै नै इथिंगालिबो होगासिनो दोङो नै इ साइडथिंगालि बा ভালো বড় এবার লড়নাই না লড়নাই দে লা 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 মিলছে না থাকবো বিন্দাস আরামসে পড়লি মই কেস ধরিম পানী লৈ আছোন পানী খাও পানী So guys, इनिफ्राय अन्थाइ बालायाबो हिसाबनि मिलायदो ओमफ्राय आइ बे खावसेथिंथ' होआखै ओमफ्राय दा सिरमिटा माने एसे खम जादों आरो ना लोगोफोर ओमफ्राय दसे थानानै जोङो सिरमिटखौ लायनो थांनांगोन आरो सिरमिट लागबो आरो पार्टनार ना एक बेग मान लागबो आरो न आच्छा माने बेगसेसो नांबावगोन आरो ना लोगोफोर सिरमिटा माने थोआखै दा अबस्था गैला लोगोफोर एकदम सान्दुं गोसायाव लागातार माने खामानिखौ मावफाना होगासिनो दङ आरो ना लोगोफोर इसोरदो पुरा माने गरम एन'का सान्दुं गोसा बाखि दा एसे मावगासिनो दोङो ने खामानिखौ दा जाथ'बाय जानाया एसे जासाबबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबे माने रडनि खुन्थायाव माने धालाय होनो थांगोन नालाय इयावसो एसे नांबावगोन आरो ना गाइस दा बिराद गरम सान्दुङा दा जिखिनि मावबाय थाथोंसै ससे ब्लग भिडिअ लाबाय थासिगोन आं ओइ साइडथिंगालिबो जाबनायखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर नैबे साइडथिंनिया पुरा गोजौआ कमप्लिट जाजोब्बाय बरियानो ओमफ्राय साइडथिंगालि जाब्बाय नै
वाव दासो बरिया जादो एकदम नायनो हागोन दे गाइस गेटनिखौ माबायदि नुदो खेबसे नायदो नै इथिं बनायगासिनो दङ गेटनिखौ वाव दासो जाहांबाय लोगोफोरनि जाबगासिनो दङ इथाखौ नै साइडथिं गालै बापरे बाप मोखौआ मा फालो फालो मोखौलैलाय नायनो हागोन नै इथिं गालै जाब्बायानो एफाले दिसे आरो न पार्टनार एबार वाव रास्ताफ्राव एबार ভাল দেখা পাইছে না পার্টনার মজা লাগছে এবার ধুনীয়া দেখা পাইছে এবাৰ অলপ नायनो हागोन गासै साइडथिं गालै जाब्बाय इथिं गालैबो बरिया गोजौ जाबाथाय बरिया साइज नुसिगोन आरो ना ओमफ्राय ओइ साइडथिं गालिखौथ' जाजोबखाबाय कमप्लिट मानसिनि खर'बो नुला थाबायबाबो हाखोबासो मा जागोनथाय बाखि दा नै इथिं गालै होगासिनो दङ आरो ना गाइस दा जियानो जाया मानो गाइस दा खामानिखौ नै मावगासिनो दङ लासै लासै आरामनो बरिया मावगासिनो दङ ओमफ्राय खुन्थायावबो धालाय होगोन होननानै बुंदो बिसोरो दिनै आरामनो बैयाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै नै मोनबायानो दङ आरो ना बाखि दा बरिया मावबाय थादो ओमफ्राय गाइस आङो हा एसे लाना फैनो होदोंमोन हाबो एसे गारनो जितु आङो माने बाला हा आरो ना बाला हा एसे लाबोनो होदों आङो ट्रेक्टरजों गारि मोनथाम बा मोनब्रै सोना दोनसिगोन आरो ना माने धालाय होनो थाखाय बाला हाखौ नांगौ जायो नालाय बेनिखायनो माने बाला हाखौ लाबोनो होदो आरो ना गाइस ट्रेक्टर मोनथामसो बाखि दा लाबबाथाय ट्रेक्टर गारिखौ डाइरेक्ट सोखासिगोन आरो ना नैथिंगालि बरिया सोखानोसै ओमफ्राय नैखिनियावनो गारनो होनोसै हाखौ ओमफ्राय बरिया फेनस्रानानै एकदम मोजां धालाय होगोन आरो ना गाइस टेनसन गैया बिन्दासनो आरामनो बाखिथ' जाबाय खामानिया मावबाय थाबानो जायोलै खामानिया मावाबालाय अबाव जानो ना गाइस मावबाय थाबासो जायो मावाबाथाय अबाव जानो नङा होमबा दा कमप्लिट खालामजोबनायनि उनाव मोजां नुगोन आरो फिनिशिं जाखांनायनि उनाव दा एसे मावबाय थादों नालाय दासो फिनिशिं जाखांनायनि उनाव एसे मोजां नुगोन आरो ना गाइस दा जियानो जाया मानो गाइस नोंथांमोना गासिबो कमेन्ट हरबानो जाबाय थ' सेस्था खालामगासिनो दङ एसे समायना खालामनो थाखाय ओमफ्राय लासै लासैनो न'खौबो मोजां खालामहोलांनोसै बियो कमप्लिट जायोब्ला नैखिनिखौ कमप्लिट खालामना दोननानै बरिया धालाय सालाय खालामना दोननानै नैखिनियावबो रुम मोनसे ओरैनो मानसि आलासि उलासि फैबा जिरायनो थाखाय रेस्ट हाउस बरिया समायना मोनसे खालामना दोननोसै आरो ना इयाव पार्टनार रेस्ट हाउस এটা ধুনীয়া কৰিব লাগিব দেই তে ধুনীয়া বনাই দিব লাগিব ৰেষ্ট হাউচ ইয়াতে এটা বনাব লাগিব ঘৰ এটাতো আপুনি বনাব লাগিব হা মোৰ ইমান আগৰ পৰা আজি 7 বছৰমান হ'ল আমাৰতো না পাৰ্টনাৰ হোৱাটো লগ আগৰ পৰা বেলেগৰ কাম কৰিব গ'লে আমি ভিডিঅ' কলত কথা পাতি থাকে এতিয়া তুমিও কৰিব লাগিব আৰু ভালকৈ বৰিয়া খামना होजोबनांगोन इनो गासैखौबो इयाव बरियानो आलासि उलासि फैबा जिरायनाय बायदि आरामनो सफाफोरखौ दोननाय सफा दोननोबोथ' न'खौ एसे साइजनि नांगोन नालाय जुदि न'आनो एसेबो समायना नङाबा नों माबायदि सफा सोगोन नङा होमबा लोगोफोर थ' बेनिखायनो इयाव मोनसे समायना नर्मेल एकदम बरिया सिम्पोल बनायगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय सिलिं सिलिं होनानै आरामनो बरिया बनायना दोनसिगोन आं इयाव बाखि इयावबो बारा इथा नाङा इथा बाहाय 1000सो नांदेरसिगोन नामा 1000सो इथा लाबोबानो इयाव थोगोन होनना बुंदों आरो ना एसे आग्लायबावदो नैयाव 2000 इथायाव होमबाने आं बेयावबो मोनसे नर्मेल बनायसिगोन आरो ना गाइस थ' फार्स्टआवनो माने न'फोराबो एसे समायना जानांगो ओमफ्राय बाउन्डारिफ्राबो एसे समायना जानांगो अब्लासो माने कारफोर लाबा एसे समायो आरो माने गारि दोननो थाखायबो फेसिलिटि जागा नांगौ जायो जाहाथे माने अखाफोर फैबाथाय गारिया जेबो खस्थ' मोना मा मोना एसे फेसिलिटिखौ नांगौ जायो थ' फार्स्टआवनो फेसिलिटिखौ खालामग्रोनो गोनां जायो बे फेसिलिटिनि उनावसो नोङो आउट बुस्थुखौ लाना फैजायो आरो माने गावनि न'आव थ' आंनि बायदिबा बिदि दा नोंथांमोननिफ्रा माबायदि बेखौ मिथिया दै लोगोफोर आंनि साननायखौसो बुंदों आङो बाखि दा आंनिया नै नर्मेल जाबाय ओमफ्राय फिनिशिं खालामजांनायनि उनावसो एसे समायना जागोन प्लास्टार खालामनायनि उनाव अब्लाना बेयाव न' मोनसे खालामबाय गारिखौबो सिङाव दोनबाय आरामनो आलासि उलासि फैबाबो जिरायनो हाबाय टेनसन गैला बिदि खालामगोन आरोखि जागोन ना हेभि नुखागोन दा समायना जाखागोन ना खुन्था लुगासिनो दङ लोगोफोर बर'खौ रोंजोबनाय जाजोब्बायलै सोलोंजोब्बाय आङो गथाय बिसोरखौ ना बर' भाखाथ' मैं गथाय किकिसे ना रोंजोबथारबाय बिसोरो बरिया सोलोंहोबाय आं बिसोरखौ बरिया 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 होबाय था लुबाय था सानाबो बरिया जादों नै एकदम दा गारि गारनो होदों हाया फैगासिनो दङ र' हाखौ फैबाथाय गारनो होसिगोन आं इखौ आरामनो दा नै होगासिनो दङ आरो एक बाल्थिं हले फुल होबो साके ना हाय दे
दे फैबाय था दाबिबाय हाया दाबिबाय हालाबनायखाय ओइ नै बोरैथिंसो थिखांनांगौ मोजां दाबिबायना हाया नै दाबिदो ओइ दै बापरे बा देन्जार दाबिथारदोलै पुरा अल गेजेराव खोलैबाय इथा गोदान ना मायाफोर जागोन नामाबा इथा गोदानफोरा हा दे र बास जागोन दे जागोन न'बा अलाव नांगोन इयो जागोन अलाव नांगोन न'बा बाय लांबावना होबानो जाबाय नोङो दा खोलिबा बास दय खोखाबाय एसे ओमफ्राय नै बाय लाबबावदो इथिं इयाव लासै गोलैबा अल गोदान ना माने गावनोबो चान्स थायोना एसे अल गोदान दानो अरथ'वाखै बेनिखायनो इयाव गारनो होदों आङो बरिया लांबा उनथिं जागोन दे बास जागोन दा टटेलि कमप्लिट जाबाय आयै बापरे हाया गाबोन आरो हाया नै बुथुमनांसिगोनसो पुरा बालानि हा मोननायखाय ट्रेक्टरदो लाबनानै रोगानो होजोबदों आं गथाय सोजोबनांगोन नायथिंगाले हाखो बेनिखायनो लाना फैनो होदो दा पुरा नै गेटथिंगाले हाखो सोबाय दा अबस्था गैला लोगोफोर पुरा माने मानसिनि सेहेरानो सेस पुरा मावफाना होबाय खिन्थु टिकायावलाय रावबो ओरै मावफाना होआ न'खरनि मानसिफोरा खिन्थु दा इसोर आंनि लोगो बायदियानो गोजा थ' आंनिया मालाय बायदि नङा आरो टिकायाव ओंखाम जानायबो बन्द'बस्त नङामोन अब्लाबो टिकाबाबो इसोरनो ओंखामखौ होबावदो आरोना लोगोफोर थ' जेबो नङा लोगोफोर बेफोरखौ गोरिबासो गोरिब बुजिलायो गोरिबदो गोरिब लोगो जानो मोजां मोना ओंखायनो आं माहाजोनफोरदो बारा थाया खिन्थु माहाजोनफोरदो थाबाबो खिन्थु बुजिनो रोंनाय जानांगौ अब्लासो लोगो जायो आं नङाबा बाखि आं थानानै मोजां नाङा आरोना लोगोफोर बाखि गोरिबासो गोरिबनि दुखुखौ बुजि मोनलायो आरोना दा जियानो जाया मानो लोगोफोर बाखि बेखिनिखौ खालामनानै बिराद मोजां मोनदों गोसोखौ बेनिफ्राय वालखौ इ साइडथिंगाले आरो लांगोन खिन्थु बेयाव रुम मोनसे न'खौ खामग्रोगोन न रुम मोनसे न'खौ खामखांनायनि उनाव आरो अलखौ लांबावसिगोन आरोना होमबासो पजिसना मिलायगोन दा जिखिनि पजिसनाव लांनो लागा बेखिनि पजिसनखौ खामनानै दोनबाय आरोना लोगोफोर दा जियानो जाया मानो नोंथांना भिडिअ नायना माबायदि नांखो नोंथांना कमेन्ट खिथरबानो जाबाय आरो नोंथांना खामानिखौ माबायदि नांदो नोंथांना कमेन्ट खिथरबानो जाबाय मोजांबाबो गाज्रिबाबो थ' गासिबो बिदिनो सापर्ट होनांगौ थ' नोंथांमोनाबो सेस्था खालाम आरामसे बिन्दासनो सेस्था खालामबानो हायो लोगोफोर आरो रावबो खेबसेयावनो माजों जाखाया लासैसो हायो खेबसेयावनो खालामनो सेस्था खालामबाबो हाया लासै आगबारिलांबासो माने साक्सेसफुल जालांनो हायो आरोना थ' बेनिखायनो आंबो लासै मावदो बेनिफ्राय हाखौ रोगाना दोनबाय गाबोनो इसोरो खुन्था मोननै लुनो लागा दंबावो खुन्था मोनसे आइ खनाया ओमफ्राय इ खना बाखि सोब खुन्थाखौ लुजोब्बाय ओमफ्राय इ मोननै खुन्थाखौ लुखांबानो खामानिया कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर थ' उनाव नोंथांमोना नुसिगोन कमप्लिट जाखांनायनि उनाव माबायदि जायो माबायदि जाया थ' दिनै भिडिअआ बेनोसै आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गाइस अके